Alright guys, welcome back to the channel. Sri Dipen Borwa BPF आरो UPPL राजखान्थि हान्जाखौ खौसे खालामनो हायाखिसै। बिथाङा फेल जाबाय नामा? ना बिथांखौ सोरबासो फेल खालामदों? ना दुलाराय बर' जातियानो फेल जाबाय नामा? There are many questions. We'll try to find out some of the answers. नोंथाङाबो गाव गावनो फिननायखौ नागिरनो नाजादो। दिनै बर'फ्रा अलखद समाव गोग्लैनानै दं। बर' हारिया बबे लामाजों हान्जा सुरनो नागिरदों बे रोखा रोखा जाबाय। Is this a lost battle for the voters in the BTC election? Let us try to find out the chronology from Sri Dipen Boro, the president of all Boro Students Union. এটাই ডেট বান্ধি দিছিলোঁ 5 আগষ্টত আমি চিঠি দিছিলোঁ সমগ্ৰ আমাৰ জাতীয় দল সংগঠনৰ হৈ আৰু 12 আগষ্টলৈকে আমি ৰখিছিলোঁ 8 আগষ্টত তেওঁলোকে চিঠি প্ৰেৰণ কৰিছে BPF দলে আৰু 10 আগষ্টত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া উৰ্খাওগুৰা ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া দুইগৰাকী নেতাই আমাৰ লগত আলোচনাত মিলিত হৈছে আৰু 12 আগষ্ট উকলি গ'ল 12 আগষ্টত আমি দেখিবলৈ পাইছিলোঁ মিডিয়াত বৰ্মাত যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কৈছিল যে মই ABSU আৰু আন জাতীয় দল সংগঠনৰ লগত বহিম কিন্তু তেওঁলোকৰ পৰা এতিয়ালৈকে আজি 17 তাৰিখলৈকে কোনো যোগাযোগ নাই কোনো চিঠিও নাই বা কোনো ফৰ্মেল তেনেকুৱা যোগাযোগ নাই थांनाय 17 अगस्टआव बर'फोरनि 12 अर्गेनाइजेशन्स इनक्लुडिं ABSU बर'फोरनि 12 आफादफोरा मोनसे मिटिं खालामदोंमोन इउनिटि आरो एलायन्सखौ लानानै खौसेथिखौ लानानै बे मिटिंआ 3थि मिटिंमोन बे मिटिंआव बिथांमोनहा मोनब्रै रिजोल्युसन लादों रिजोल्युसन मीन्स थांखि लादों so let us discuss about those resolutions बे मोनब्रै थांखिफोरनि सोमोन्दै एसे सावरायदिनि you will try to understand बे मोनब्रै थांखिनि गेजेराव मा थांखिया मा फोरमायो resolution number 1 that means थांखि number C 5th August 2025 आव बर'नि बे 16 अर्गेनाइजेशनफोरा मोनसे लेटार हरदोंमोन लेटार टु श्री प्रमोद बर' आरो सेम लेटार टु श्री हाग्रामा महिलारी बे लेटारनि गेजेरजों बिथांमोनहा हांख्रायहरदोंमोन जे बर'नि खौसेथि आरो एलायन्सखौ लानानै मोनसे डिस्कासन खालामनांगौ सेपारेटलि that means UPPL जों मोनसे मिटिं आरो BPF जों मोनसे सेपारेट मिटिं alright बे लेटारखौ मोननायनि उनाव 10th August 2025 आव UPPL आ रेसपन्ड खालामदों बिथांमोनहा 16 अर्गेनाइजेशनफोरजों मोनसे मिटिं खालामदों बे डिस्कासनाव दङमोन श्री प्रमोद बर' आरो श्री उर्खावगोरा ब्रह्मआ बिथांमोना बे डिस्कासनाव बुंदों दि बे 12 आफादफोरनि इनिशिएटिभआ बर'फोरखौ खौसे खालामनो नागिरनाया बर'नि पलिटिकल पार्टिफोरखौ खौसे खालामनो नागिरनाया मोनसे मोजां बाथ्रा होननानै बिथांमोना मोनसे कमेन्ट्स होदों नाथाय हाग्रामा महिलारिया मिटिंखौ खालामाखै बिथाङा मोनसे लाइजामसो हरदों बिथाङा लाइजामखौ हरदोंमोन अगस्त दाननि 8 अक्ट'आव आरो बे लाइजामाव माखासे सोंथिफोरसो दंमोन only questions so instead of meeting with the 16 organizations बिथाङा माखासे सोंथिफोरसो बे लाइजामाव लिरनानै हरदोंमोन बे 16 अर्गेनाइजेशनफोरजों मिटिं जानो थाखाय बिथाङा मोनसेबो डेट प्रप'जबो खालामाखैमोन alright so आं बे 16 अर्गेनाइजेशनफोरखौ रिक्वेस्ट खालामनो लुगैयो दि बिथांमोना BPF हान्जाया हरनाय बैफोर कुवेशन्सफोरखौ पाब्लिकनो देखायोबा मोजां जागौमोन होननानै आं सानो नोंथाङा मा सानो बे जाहैबाय
Resolution 1 ni part 1. We have part 2 the more. Let me read out the part 2. Part 2 बिथांमोनहा सोंखारिदों माखासे political हान्जाफोरखौ बिथांमोनहा गोख्रों रावैनो सोंखारिदों. I'll just read out. The House expressed strong dissatisfaction, showing irresponsible and humiliating remarks from political parties towards 16 Bodo Organizations initiative. Very strong. Now, the question arises that why Hagrama Mohilari has repeatedly appealed ABSU and Bodo organization to take initiative for discussion on alliance and why today he has not come for discussion which can be termed as dramatic and dishonor in the name of unity and alliance. Dramatic and dishonor. बिथांमोना दुखु मोनदों डिससेटिसफेक्सन जादों हाग्रामा महिलारिया दिनै माने फैयाखै माने डिसकासनाव फैयाखै बिथाङानो गले गले रिकुवेस्ट खालामदोंमोन एबसु आरो बे 16 अर्गानाइजेसनफोरखौ मोनसे डिसकासन लाबोनो थाखाय फर इउनिटि एन्ड एलायन्स स' दे आर भेरि माच dissatisfied with this particular outcome, dramatic and dishonor. All right, that is part 2 of resolution 1. Moving on to resolution number 2. थांखिनायाव बिथांमोनहा मोनसे थिरांथा लादों जे दा जे बे इउनिटि एलायन्सनि एक्टिभिटि हाबाफारि जागासिनो दंमोन बे हाबाफारिखौ दोनथ'नाय जासिगोन बिटिसि इलेक्शननि उनावसो बे खामानिखौ खालामफिननाय जागोन होननानै बिथांमोनहा मोनसे थिरांथा लादों. I'll just read out the resolution number 2. The House, after taking opinion from all stakeholders, resolved and expressed that the initiative and process for unity and alliance between two BTR regional political parties, UPPL and BPF, will not move further for the time being, as the UPPL only came and discussed, and on the other part, the BPF has not discussed with the 16 stakeholder organizations. Further, the House also resolved, if situation compels, when necessary, the stakeholder organizations are always ready to discuss after BTC election 2025 on unity and alliance. BTC electionनि उनावसो सावरायफिननो हागौ होननानै बिथांमोनहा थिरांथा लादों. All right. আমি বিবেচনা কৰিলোঁ আজি আমি সিদ্ধান্ত ল'লোঁ যে এই বিষয়টো লৈ পেলাই সামূহিকভাৱে আমি ফৰ দ্য টাইম বিং যি এটা ঐক্যতা আৰু যি বুজাবুজিৰ এটা যি ইনিচিয়েটিভ আমি এটা প্ৰয়াস আমি ৰাখিছিলোঁ সেইটো আমি এতিয়া বন্ধ কৰিলোঁ আৰু কি কাৰণত নাহিল সেইটো ৰাইজে বিবেচনা কৰিব আৰু কি কাৰণত কোনে ৰেছপন্ড দিলে কোনে ৰেছপন্ড নিদিলে সেই কথাও ৰাইজে এতিয়া বিবেচনা কৰিব আৰু কিয় আলোচনা নকৰিলে সেই কথাটো ৰাইজৰ ওচৰত আমি এৰি দিছোঁ জনসাধাৰণৰ ওচৰত এৰি দিছোঁ 25 লাখ বিটিআৰবাসীৰ ওচৰত এৰি দিছোঁ. Moving on to third resolution, Tamti Tangki. Tamti Tangkiयाव बिथांमोना गासिबो political partyफोरखौ मोजाङै गोजोनै election गेलेनो थाखाय खावलायहरदों. दावराव दावसि दाखालाम, propaganda दाखालाम होननानै request खालामहरदों. बेनि अनगायै इलेक्शन कमिशनखौबो बुंहरदों मोजाङैनो फ्री एन्ड फेयार इलेक्शन खालामनो थाखाय बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामहरदों. फोर्थ रिजोल्यूशन बेयो मोजां रिजोल्यूशन नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ I'll just read out. The House resolved to work continuously for the cause of Boro unity, issues related to the Boros and its existence with the principle of live and let live. बे जिद' अर्गेनाइजेसनफोरा बर'फोरनि इउनिटिनि थाखाय खामानि मावगोन बर'फोरा जुदि जेंनाफोर दङ बेफोरखौ सुस्रांगोन आरो मोनसे प्रिन्सिपल जे दं जोंहा लिभ एन्ड लेट लिभ बे प्रिन्सिपलखौ जोङो अलवेज मेनटेन खालामगोन. नोंथांमोना मिथिखागौ
बे प्रिन्सिपाला फैदों जोंनो होलांदों बड'फाया मानाव गेदेर बड'फायानो बे प्रिन्सिपालखौ जोंनो होनानै थांदों दा बे प्रिन्सिपालखौ जोङो we will always maintain that principle that is resolution number 4 right কোনে চৰকাৰ এৰি আহিব 20টা খেলিব বা কি পৰ্যায় আছে এজেণ্ডা ফৰ্মুলা ইয়াত কেমিষ্ট্ৰি কি হ'ব টেবুলত বহিলে এইটো এটা সিস্টেমত আহিলে হয় আমি বিচাৰিছিলোঁ যে মিত্ৰতা হ'ব না নাই বা 20টা ভগাই খেলিব পাৰিব না নাই চৰকাৰৰ পৰা মানে ওলাই আহিব পাৰিব না নাই সেইটো টেবুলৰ আলোচনা আছিল প্ৰথম আমি বিচাৰিছিলোঁ যে আলোচনা মেজলৈ আহক বিষয়বস্তু এজেণ্ডা টেবুলত তৈয়াৰ হ'ব কিন্তু বিষয়বস্তুটো মিডিয়াত কোৱা বিষয়বস্তু নাছিল কাৰণ আমাৰ তৰফৰ পৰা যদি আমি নিউট্ৰেলি ক'ব লাগে BPF দলৰো 3জন MLA ফ্লোৰ কোঅৰ্ডিনেশ্যনত মানে NDA বা BJPক এতিয়া সমৰ্থন দিছে অসম বিধানসভাত আৰু UPPL দলে পোনপটীয়াকৈ তেওঁলোকে NDA এলায়েন্সত আছে AGP BJP UPPL তো এই কথাবিলাক ক'লেতো সবৰে ওলায় তো ইয়াৰ কাৰণে আমাৰ কথাটো প্ৰথম কথাটো আছিল যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ লগত পোনপটীয়া 16 সংগঠনে আলোচনাত মিলিত হ'ব প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগত 16 সংগঠনে পোনপটীয়া আলোচনাত মিলিত হ'ব আলোচনা কালত কি ওলায় সেই এজেণ্ডাটো টেবুলতহে আছিল সেইটো মিডিয়াত নাছিল তো ইয়াৰ কাৰণে আমি ক'ব বিচাৰিম যে অকল ক্ষমতাৰ কথা চিন্তা কৰিব নালাগে মই সকলোকে কৈছোঁ এইটো কোনোবা দলক মই ডাইৰেক্ট কৈছোঁ এনেকুৱা নহয় ক্ষমতাটো যদি সদায় ভাবে তেতিয়াহ'লে জাতি পাহৰি যাব জাতিৰ অস্তিত্ব পাহৰি যাব 6 শিডিউল বা BTRৰ যি ভৱিষ্যত যি আমি ৰক্তাক্ত এটা পৰিৱেশৰ পিছত গণ আন্দোলনৰ পিছত ABSU BLT NDBৰ আন্দোলনৰ পিছত যি এটা আমি মানে অটনমি পালোঁ যি এটা আত্মনিয়ন্ত্ৰণৰ যি অধিকাৰ পালোঁ সেই অধিকাৰৰ কথা আমি চিন্তা কৰিব লাগিব অকল অধিকাৰৰ ওপৰত ক্ষমতা বা ক্ষমতা লোৱাটোৱে চিন্তা হ'ব নালাগে হেতুৱে আমি দল সংগঠনে উপলব্ধি কৰিছোঁ all right guys now we are at the crossroad जोङो ओरैबायदि मोनसे अलकाराव दंफैयो गोबां लामा दं जोंहा दा जों मिथिया बबे लामाजों थांगोन मोनसे लामाजों थांनायनि उनावबो बबे जायगायाव सहैयो बेखौ मिथिया that is where we are now जोङो माबायदि अबस्थायाव दङ माबायदि थासारियाव दङ बे थासारियाव जोंखौ सोर लाबोनानै दोनफैदों political parties political leaders बर'निनो राजखान्थि दोलो बर'निनो लिडारफोर जोङो रावखौबो दाय खालामनो हाया दे that is because of our political leaders political parties नङाबा जोङो बेबादि अलखदाव दिनै फैनाय नङामोन बड'फानि बोसोनखौ सोर फालिदों नोंथाङाबो साननानै नायदो इलेक्शननि उनाव खौसेथि जाफिननायनि बारा बेसेन गैया मानो इलेक्शनाव जुदि देरहायाबा बबे अनजिमाखौ लानानै खौसेथि जाबावनो बे मोननै पार्टी अलराइट मोनथाम पार्टीखौ लादो APPखौबो लादो बे मोनथाम पार्टीया जयै मेजिक नाम्बारखौ मोनाबा 21 मेम्बार्स देरहायाब्ला माखौ लानानै जोङो खौसेथियाव थांनो there is no point absolutely there is no point so इलेक्शननि उनाव खौसेथि जानायनि बाथ्राया ifs and but if they win with the magic numbers होमबा जोङो खौसेथि जानो हागोन नङाबा जानो हाया there is no point at all सोरबा गुबुन पार्टियासो स्राय देरहानो हागौ that is very clear today सोरबा नेशनेल पार्टिफ्रासो देरहानो हागौ जों देरहायाबो जानो हागौ so we are at the crossroad नोंथाङाबो साननानै नाय बे लामाखौ जुदि जोङो बासिनो रोङाबा will never win in the coming election बे 16 बर' अर्गेनाइजेसनफोरा खौसेथिखौ दि लाबोनो हायाखै बिनि गोबां जाहोनफोर दं I'll just point out one of them timing समय timing was very short बे खम समायनि गेजेराव बे एफा गिदिर alliance unity लाबोनाया थारैनो गोब्राबमोन because we are dealing with political parties with different ideologies with different aspirations
गासिबो पार्टिफ्रानो एसपिरेसन दङ, लिडार्सफ्रा एसपिरेसन दङ। बिथांमोनखौ जों आरो टाइम होबावनांगौमोन होननानै आं सानो। एटलिस्ट we should have started 3 months before. Somewhere in April, May आव स्टार्ट खालामोनबा मोजांसिन रिजाल्ट मोननो हागौमोन होननानै आं सानदों। नोंथाङा मा सानो? कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। All right. दिनैनि डिसकासनखौ सावरायनायखौ बावनो फोजोबनाय जाबाय। आसा खालामो बर' रायजोफोरा फैगौ इलेक्सनाव देरहागोन आरो बर'फोरानो बिटिसिखौ सालायगोन। बर'नि पलिटिकल पार्टिफ्रानो, राजखान्थि दोलोफ्रानो बिटिसिखौ सालायगोन। बेखौनो आं मिजिंथिबाय, नोंथांमोनाबो मिजिंथिदो, बेबायदिनो खामानि मावदो, so that we will again. So I'll meet you again in the next video. Until then, take care. Thanks for watching. Bye.